लोगोफोर नै फुङावनो टाउनाव थांनाय दिना मोनफैबाय बाबुनि स्कुल खुलिबाय मैयाथ' जि अखा सिजालांदों ओमफ्राय दिनै एसे स्रां खालामदों खिन्थु अखायालाय खोमसियानो दङ दा हानोबो हानाय एसे थाबैनो थांनोसै अखा हायैनि आगोलावनो आरो दिनैथ' शुक्रबार बाजारबो जोंनियाव माने टंलायाव शुक्रबार बाजार दङ दिनै बाजारबो एसे खालामना लाबोनोसै बाबुनि स्कुल खाथियावनो नालाय बाजारा दा नै जिफोरखौ बहा फोरानदों आङो बाबुनि न'आव गाननाय ड्रेसबो गैला माने नै बेखिनिया रानबासो आरो आंनि खिनियाखौबो सब माने बेयावनो लामजोबनानै होबाय आङो उपाय गैला माने एकदम बेयावनो लामनो गोनां जादों दाथ' जि सानफ्रोमबो माने ड्रेस नांगौ जायो सिबा मोनसे सिबा माने बिनि अखानायै माखौ गानगोन इदि जायो आरोना न'आव थाबा माने जिखि जाया खिन्थु टाउनाव सानफ्रोमबो थांनो गोनां जायो दा स्कुल खुलिबाय नालाय फिसालाजों लोगोसे आंहाबो डिउटि स्कुलनि बिदिनो थांसै दा बाजाराव फैबाय जोङो गासैबो बाजार खालामनो मानो नुजाया बेलाय ओइलाय ओंखारबायनो आरो नै सानै थांदो माला बोगोन खोन्था हरनो माला बोगोन खोन्था आं बानलु लाबोगोन फान्थाव लाबोगोन आलु लाबोगोन ना गोरान ना गोरान जाग्राया नैबेसो ना गोरान जाग्राया ना गोरानखौनो जाना हायखादों आं ना गोरानखौ लांना हायबावदों आङो आंथ' बेदर फवासेबाबो लाथारनांगोन दिनै बिराद गोबाव जाबाय लागोन नारजि जानो आंबो ना लागोन सानदोंमोन बिराद गोबाव जाबाय अमा बेदर जायैया नायनो र' लामारगोन दे फवासे लागोन ने बयबो लागोन बिजाब बायै आग्लायनाय फैसा एसे दङ गैया 4 माससो जाबाय जोंहा जायो बिजाब गांसेयावनो 500 फैसा एसे आग्लायनाय दङ बेखौनो बाजार खालामनो फैदों जोङो बाजार हाथाय खालामनोसै बानलु बायनोसै आलु बायनोसै आंनिया ना बे नङा पामप्लेट ना लाबाय नै आधा केजि लाबाय 3 पुआ ने 150 टाकानि बाजार खालामना जोङो टमटमाव फैबाय थादों दा सानैया थांबायनो मालाय दहैनो जोंथ' नेयासै जोंनिया दासो सानसुमैबो दङ सानसुमै नाहर थिखांनो हाया मनाया गिदिर जाबाय बाजारा बुरजा जाबाय एसेल'सो लागोन होनना फैदोंमोन खिन्थु बुरजा जाबाय बिलाहि लाव लाबाय फानलु बहुत माखासेनो आंबो लाबाय बिलाहि 1 केजि लाबाय ना लाबाय 3 पुआ पामप्लेट ना लकेल आंनि गारिखौ सोरबा खायले खाबाय थिखांनो नै जोंनि स्कुटिया ओइनि लोगो सानिया गाबोननि स्कुलनि ड्रेस सोलायगोन बाबुनि स्कुल ड्रेसखौ बेयावनो सिलायनो होयो बे जुमबाय थानायखौबो थांनाय बोसोराव बेयावनो सिलायनायमोन आरो दिनैबो सिलायनो होदों सार्ट गांनै आरो पेन्ट गांसे सिलायनो होदों दिनै थांनाय बोसोराव सिलायनायानो आखाइनि सार्टनि आखाया गुसुं जाबायानो एसे बडियालाय थिगानो दङ खिन्थु सार्टनि आखायाल'सो एसे गुसुं जादों जोंहानि बाबुआ माने एसे गिदिर साइज ना नुनायाव गिदिर नुयो नाय बे माने दादानि सायबो जि गोजौ नुदों बाबुखौ बिनिखायनो माने बोसोरसेल'सो थाङो बिसोरबो माने जखा मोना जिखिनिया जखा लानानै सिलायना होयो माने बोसोरसेयावनो बिनिसाय बांसिन देरनानै थायो नै पेनाबो जानजियालाय थिगानो दङ खिन्थु गाहायथिंजाय एसे गुसुं जादों न'आव मोनफैना दुगैबाय आरो तारातारिनो हिबो गांनैसो सुबाय बाबुखौबो थुखैबाय दा बाबुआ ओंखाम जाबाय थादों आरो चिकेन पक'रा लाना फैदोंमोन ना नै आंबो जानि बाबुआबो जादों नै प्लेटसे लाना फैदों दा जानोसै आंबो बाबुजोंनो नै जानोसै आंबो
इमान दिननि उनाव दिनैसो सान्दुं नुदों जि गाहाम नांदों नै स्रां स्रां नांदों नै फैनानै जि सुबाय आङो आरो इथिंजायबो लामदों नै इथिंजायबो लामबाय फुङाव माने जि सुनोनो सम गैया आंनिया बिदिनो सान्दुं दुंबाबो माने बेलासिसो सुनाय जायो सानफ्रोमबो बाबुखौ स्कुलाव लांनानैनो दिन थाङो आंनिया दाथ' सानसेबो रेस्टखौनो मोननाय नङा दे बाबुखौबो थुखैबाय बाबु ओरैजाय ओंखार बाबुखौबो थुखैबाय जिखौबो जाबायमोन दुगैया ना बाबा अखाजोंनो गाहाम नाङो बेबायदि सान्दुं दुंबा बांद्राय माने सान्दुं दुंबाबो गाहाम नङा मानोना टाउनाव थांबा एसे दिगदार जायो गरमाव माने आरो अखाबाबो दिगदार जायो माथो आरो मानसिनि जिबनावलाय जेबो सुख गैयाना बिदिनो खस्थ' सान्दुं अखा दा दसे थानानै ओंखाम संनोसै बोथोराबा मा खालामो आरो दायोनो मोना मोना अखासो फैनो हानाय मा थिग ओंखाम बहायबायानो आङो नै बोथोरा सारिथा जाबाय खिन्थु एकदम माने 5:30सो जानाय बायदि जाबाय खोमसि जाबायानो एसे खिन्थु मबाइलाव एसे स्रां नुदों खिन्थु बोथोरा बिराद खोमसि आरोना अखा हाथारसिगोन मोनसे मोननै थाइफ्रिबायानो फिसा फिसा दा अखा हायैनि आगोलावनो ओंखामखौ संना लानोसै जि माने आंनिया संनाय न'आबो एसे गोजान नालाय थानाय न'निफ्राय माने गोदान इसिं न'खौ लानाय जायाखै कालार खालामाखै माने टाइल्सखौलाय लगायना दोनबाय खिन्थु कालार खालामाखै आरो कारेन्टफोर लगायाखै हासबेन्ड फैबासो जासिगोन बेफोरो नाखौ फ्राय खालामना लाबाय नै जि मोजां जादों गथा गथानो पामप्लेट ना लकेल पामप्लेट आरो नै खर'खिनियाखौ एक्सट्रा दोनदों अखा खोमसि खालामजोब्बाय नहलेबाथ' बाथोन देगौमोन आरो दा नै मैगं संनो बेखिनियाखौ जगार खालामना लाबाय थावखौ बेयावनो बानायगोन आरो नै बिलाहिखौ आङो फिसा फिसा हाना लाबाय माने दानि बिलाहिया रुइनो नागिरा बेनिखाय फिसा फिसा हानो नांदों जि बार फैदों अखा हाथारसिगोन अखा हायैनि आगोलावनो ओंख्रिखौ संना लानो हाबा टेनसन गैयै जासिगोन बेयावनो हाइजें रसुन देनायखौबो होनोसै दा नै बिलाहिखौ होनोसै आलु होआ माने आङो बिलाहि आन्थाजोंनो बानायगोन दा संख्रि होना लानि हालदैबो होनि इमान गोबाव एरबाय थाबाबो माने नै मोजां गेब्लेयाखैनो आङो बेखौ एसे बेबायदि एवनायावनो पुरा गेब्लेहोनानै लागोन दै एसे होगोन दै एसे होनानै गेब्लेहोनानैसो एसे दै बुरजा होनानै नाखौ होनोसै आं दै एसे होनाया रानबायनो जि मोजां जादों बेबायदिनो जाजायो माने जाजासिगोनानो खिन्थु आङो ना होगोन नालाय सङा फैसिगोन दैखौ होनोसै आङो दैखौ होनानै नाखौ होसिगोन दैया जागोन बेखिनियानो नाखौ दिनैनो गासैखौबो जाजोबा गाबोननिबो दोनगोन नाखौ होबाय दा खोबनानै दोननोसै दा नायथ'लिया आरो पुरा मोननाय समावसो नायनोसै ओंख्रिया जि मोजां जाबाय नै आलु होआखै अकल फान्थाव मोखै नायाबो नै जि गथा गथायानो दङ खर'बो होदों माने आरो नै पिस गथा गथायानो दङ नाया